media rokno tai jotto nai tongnai lukurokno jotono hambaya pharo tai khaka hambaya pharo जों तिनि प्रेस मीट खालायनानै हिनि नरंनो मारिंखा प्रेस मीट खालायना हिनि रिंमान हिंगांखाय जिनि बुसखां 6 तारिख जून 2023 जिनि फाउंडेशन डे ताम हिंगांखाय जिनि TWF आजायमानि साल आबन पालायनानि बागै आदिनि प्रोग्राम रखसावैनो दिनै जों प्रेस मीट खालायनानै थाङो आरो मानजाखा जिनि अक्राखौ जिनि एडवाइजर नि चेयरपर्सन बरम गनां जो पवित्र भक्ति जमातिया ताई और वर्किंग प्रेसिडेंट बरम गनां जो मणिहार देव वर्मा ताई तंगायंगो जिनि वाइस प्रेसिडेंट बिनामाला देव वर्मा सेक्रेटारी दिना रानी देव वर्मा यांगो तंगो जिनि वाइस चेयरपर्सन जिनि काजल देव वर्मा रुपिनी तंगो यांगो जिनि सेक्रेटारी शर्मिला देव वर्मा ते जिनि बरम गनां जों जतन तंगायो जिनि सेंट्रल कमिटी कखायावबोनो जिनि फाउंडेशन देनि रखसावै जों प्रेस मीट खालामगावबो जिनि 44 टा ब्लक कमिटी दंगो डिस्ट्रिक्ट पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट दंगो जिनि 12 टा डिस्ट्रिक्ट दंगो बरं थानि कबंग नारगो जिनि TWF नि थानि कबंग नारगो जिनि फाउंडेशन डे पालायनानि बागै जतननो कबंग नारगो जों अमा हाइखलायका सेंट्रल कमिटी फाउंडेशन डे पालायनानि बागै नाय अमा हाइखलायका फाउंडेशन डे पालायनानि लगी जों अमा हाइकासा प्रोग्राम नारखा जत जिनि 13 जन MLA जिनि विधानसभा पास संनाय रंनो बरम रिनानि बागै बरंनो फेलिसिटेशन रिनानि बागै जों आदिनो प्रोग्राम नारखा जेहेतु 13 जना MLA नो फेलिसिटेशन रिनानि थांतानि जिनि ब्लक नि 5 जनाके फाइनानि बागै बरंनो कबंग नारगो ताई और डिस्ट्रिक्ट नि 5 जना हंका टोटल 10 जना खाये जिनि ओ फेलिसिटेशन डे जिनि फाउंडेशन डे ताई फेलिसिटेशन प्रोग्राम और वो बरंनो मानजांनि बागै कबगो जिनि TWF जिनि 12 टा डिस्ट्रिक्ट ताई जिनि 44 टा ब्लक दंमनि बरंनो जतनो कबंग नारगो नरक 5 जना ब्लक नि 5 जना के फायदि डिस्ट्रिक्ट नि 5 जना के फायदि हिने कबंग नारगो ताई कैसा कबंग नारमाखाय जिनि TWF आसायमानि सालनो नरक जतनो ब्लक वाइस पालायलायदि ब्लक वाइस नरक अमहाय होहम ददमखानि पालायलाय जिनि TWF आसायमानि सालनो नरक जतनो ब्लक वाइस पालायलायदि ब्लक वाइस नरक अमहाय होहम ददमखानि पालायलायदि फ्लैग टिसालायदि सिगांनो हायनो फ्लैग टिसालायदि ताई प्रोग्राम रक नारगलायदि ताई नरक हॉस्पिटलागो माने खनै बागनानि फल फकला बागनाखा बागै मानो सापाय खायनागा खायमानो सिगांनो हायखैनो नरक प्रोग्राम नारगै नरक जानजानि जा बमा हायकै जानजानि ब्लग जा बमा हायकै पालायनानि मुजों नरक अमा हायकै पालायदि हिनै ताई कबंग नारगो नरक जतनो जिनि TWF आजायमानि सालनो नरक पालायलाय जादि कबंग नारगो ताई 10 जना खाय ब्लक ताई डिस्ट्रिक्ट टोटल 10 जना फायदि हिनै अब कबंग नारगो हामबाय सारा त्रिपुरा न हिनमान खाता सेंट्रल कमिटी खायनानि थाङै दंगो ओंके फियाबा सेंट्रल कमिटी फानो जेहेतु 13 जना कटाल MLA नो फेलिसिटेशन रिनानि थां तंगामब्ला अंका आबनि बागै ब्लक निबो 5 जना मानजाक सिटुन डिस्ट्रिक्ट निबो 5 जना मानजाक सिटुन अमा हायके जों टारगेट ना हालायके अमा हायके बरनो कबंग नारगो मीडिया नि बिसिंते ताई जों फुनबायबो साहरनाय ब्लक खायना हंका जानजानि ब्लग जतनो बाक्सा हंका फुननेर माध्यमे जोंनो साहरै दंखा बाहायके खायनानि हिनि सिंगै दंखा बाक्सा कनो साहरका ब्लक वाइस खलायलायदि ब्लक वाइस बखलायमानो और शुद्ध 5 जना प्रतिनिधि सपयनानि आबसिमि ब्लक नि अमहनि साहरलायका ब्लक खलायनाय जानजानि ब्लग अमहायके फाउंडेशन डे पालालायनाय जिनि फाउंडेशन डे तो संगया अब बुबाग्रा न संगनाय बुबाग्रा तो तंगलाक बुबाग्रा तंगलाक चिनि बुबाग्रा जे समय तंगनाय आपरो चिनि जदि TWF नि अच्छा तामने नाबो सम्मेलन मासानाय सम्मेलन रगो सामा हायके खलाय जागो अब तो फाउंडेशन डे
ताइसे फेलिसिटेशन नारकजाक अ जागा कुनु कमिटि रिसाबल खालायजाय गया कुनु कमिटि रिसाबल खालायगलाक गांकै जागा गांकै चिनाबो खुमुलुंगो जों नारकलायखा खुमुलुं नय हलो जों टाइम हिंके 11टा टाइम नारकलायखा 11टा टाइमाव जत्त चिनि डेलिगेट्स चिनि ब्लक नि डिस्ट्रिक्ट नि फाइनाय रंनो कबंग नारगो 11टा टाइमाव नरक जतन सकयदि ताइ सेंट्रल कमिटि नो कबंग नारगो जों फाइनाय 6 जुन चिनि बिसिक नयका माने TWF आसायमानि जों संचामानि बिसिक नयका माने आबोनि ओ बिसिक नय कामानि सालनो जों फाउंडेशन दे हने जों पालायलायना खांतो ओ जागाव ताइ कैसा खुजा ताइ कलायो चिनि TWF खायनाय सारा त्रिपुरा राज्यनि 44टा ब्लक ताइ 12टा डिस्ट्रिक्ट नि जत्त बुकुक जोंनो आं खा काहामया पाना मुसुंगो ताम हमाले बिसिं नयसे जों बुथाय थाइनि मानखा ओ बुथाय तामो ओंखाय चिनि TWF रबेलाखिन कपाल काहाम जों बिसिं नय कामानि यागुलसे जों विधान सभाव खरंनि MLA जों रहरि मानखा आबोनि बागै बेलाय खाय चिनि TWF बुकुं जोंनो आं हामबाय मारि आबोनि बागै जों फाइनाय 6 तारिख जुन चिनि बिसिं नय कामानि चिनि TWF आसायमानि सा ओ साललो जों चिनि अरक खुमुलुं नय ऑडिटोरियम हॉल नको चिनि फाउंडेशन दे सेंट्रल लिबाबे पालायजाकना ओ पालायजाक थिनिवो जों ब्लक निबो खरकबा खलायै प्रतिनिधि डिस्ट्रिक्ट निबो खरकबा खलायै प्रतिनिधि फाइनायनि बागै जों चिनि जत्त 44टा ब्लक नि बुकुक जों ताइ 12टा ब्लक डिस्ट्रिक्ट नि बुकुक जोंनो जों दिनै मीडिया नि बिसिं तैखाय चिनि कयमु ओंखाय जों आरो ताइ कैसा प्रोग्राम जों चिनि लेवै थांगा हायपाना जरा करिनि बागै जों चिनि 13 जना MLA बरफनो बाहायनो जों आदिनो बरम याफालायना ओंखाय ओ बरम याफातमानि पान्दाबाय चिनि फाउंडेशन दे पान्दा आबो एकलगे मिसिनाय आबोनि बागै चिनि ओ पान्दावो चिनि 13 जना MLA तो तंनाय न आबोनि यागोलो जों जारा चिनि सिनियर लीडर दंगो और चिनि CM থেকে आरम्भ खाय EM MDC जत्तन तंनाय ओ पान्दावो ताइ जत्तन न आं हायै मोजां रिनानि बागै आं कबगो चिनि पार्टीनि प्रेसिडेंट तो तंनाय न ओंखाय चिनि ओ पान्दा बाक्सा हिनि मानो 5 जन आसे फाइनाय जों रखाय बर थांनाय हिनि मानो ब्लक कमिटिओ तो गोबां मा बरक दं डिस्ट्रिक्ट कमिटिओ गोबां चिनि बकुक जों दं बरक अरक फाइमे हंगे बं बखाबा दं थपिया फियाबा जों फाउंडेशन दे जों जानजानि ब्लकबो पालायमानो जानजानि आमचायो चिनि पार्टी ऑफिस दं आरो बाना तिसावै जों आरो नायथक जों आरो नायथक जों प्रोग्राम खायमानो नरक न जों आबो अदारिबो नरक मान खांकाय जानजानि ब्लक कमिटिओ बखलायलायदि फाउंडेशन दे पालायलायदि फियाबा नरक सेंट्रल कमिटि रक जों नरक खरकबा रिंमानि आजगाबो नरक मा फायनाय बाद बाकी रक नरक जे जानजानि चुक्ति खालायै नरक ब्लक नरक पालायलाय मानो ओंखाय आबोनि बागैनो नरक बेलायखानो अजरावो जों विशेष खाय चिनि TWF रक चिनि खरंनै TWF नि ताकलाय जों विधान सभाव MLA नाम रहन मा बागै जों बरकनो हामबाया फाननानै ताइ जों प्रत्येक जागाव प्रत्येक डिस्ट्रिक्ट याखबा ब्लक कमिटि रक चिनि बरम गनां जो खरंनै MLA नबो नरक जागाव तलांगै बरम रि मांखाय याखबा बिनि क्वार्टर फम फायै डिस्ट्रिक्ट वाइज ब्लक वाइज बरम रि मांखाय बेलायखानो जावो आककना आं कयना मुसुनो बखरक जाचिनि MLA या बखरक जाचिनि TWF निबो प्रेसिडेंट मानि बागै ताइ खरक जा बाहायना ब ठीक न MLA खाताबो आबोनि सिगां बबो ब्लक नि प्रेसिडेंट चिनि नन्दिताबो चिनि बकुक सपनाबो बर खरक नैनो बरम याफाननानि बेलायखाना नांगो आबोनि बागैनो जों खुब खातम खाजा चिनि बका स्रांजा TWF रक बिसिंनियो खरक नै MLA नाम मानो हंगाय ताइ बिसि बावो खाय जों खरक बुसुकबो MDC खरक बुसुकबो MLA नाम मानो
abo belai kheno chini bisingo khatong thokmani kok ang asa khayo chini bukhuk chong belai kheno samung tangkrak mani bagino chung obo hai buthai man kana nei aboni bagi jotto bukhuk chong no haina hai 6 tarik June abono moito khlai chung nai thok kai chini foundation deno Palaina bagi ang koyo hamra